दा दिनैहाय माने ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन बिथांमोना मोनसे मोजां मोनसे बे ओनसोलनि गथ'फोरनि इयुननि थाखाय जाहाथे इयुनाव बिथांमोनहा जब ओरिएन्टेड माने कचिं लानो हायो बिनि थाखाय बिथांमोना दानि मोनसे मोजां स्टेप लादों जे माने गथ'फोरखौ जायफ्रानोखि साख्रि नागिरो बा सोरबा गोरों लेखा फरायनानै ग्रेजुवेट जानानै सोरबा मास्टार डिग्री लानानै माने ओरैनो दङ जायफ्रानोखि माने साख्रिखौ माबोरै मोननो हायो बा इन्टारभिउखौ माबोरै लिरनांगौ बिनि सोमोन्दै बारा नलेज गैया बा बुजिनो हायाखै बिथांमोननि खाबुनि थाखाय दिनै बिथांमोना मोनसे मोजां स्टेप लादों दा आं बिथांमोनखौ साबायखर बावदों जोंनि बे ओनसोलनि मानसिफ्रा जाहाथे फैनानै बिथांमोनखौ हेफाजाब होफैयो आरो बिथांमोननि दारै जाहाथे कचिंखौ लानानै बिथांमोननि इयुन जिउनि थाखाय साख्रि बाख्रियाव माने साख्रि नागिरनायनि नलेजखौ बिथांमोना बारायना लायो बेनि थाखाय आं बयखौबो खावलायहरनाय जाबाय आरो ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन बिथांमोनखौ बेबायदि स्टेप होनो हानायनि थाखाय बा स्टेप लानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय कचिंआ जोंनि बेवहाय बिथांमोना जि थांखि लादों बे मथेब्ला बिथांमोना जेरैहाय स्टाफ सेलेक्सनानो जा APSCयानो जा UPSCयानो जा जब ओरिएन्टेड बा रिलेटेड बेबायदि कचिंफोरखौ होगोन होननानै बिथांमोना आखायाव लादों आं भाबिदों बा सानदों बिथांमोना बेयो साक्सेसफुल जागोन। बर' खौरां चेनेलनिसिम गोसो गोरबोनि साबायखर बावग्रोनाय जाबाय। दा कचिं सेन्टारा जों नैबेखौ सिन्था खालामनानै कचिं सेन्टारखौ खुलिनाय जादों। थारमाने इडुकेसन सिस्टेम दिनैनि माने फ्राय जब मार्केटनि जि डिमान्ड बे बुस्थुआ माने डिफारेन्सखौ बिराद नुदों आरो सोरबा ग्रेजुवेट जानानै थाबाबो माने इन्टारभिउ पास खालामनो हाया सोरबा मास्टार डिग्री जानानै थाबाबो इन्टारभिउ पास खालामनो हाया। ओमफ्राय आरो नुबावदों मा IITiयानफोरा जायफोरखौ जोङो बेस्ट माने स्टुडेन्टस होननानै बुङो इण्डियानि दा बिथांमोनाबो मा कचिं लानानै आरोबाव माने साख्रि नागिरनो थांबावो। दा बै माबाखौ गोसोआव लाखिनानै बे डिफारेन्सखौ गोसोआव लाखिनानै गथ'फोरनो जोङो बेसिक साख्रि नागिरनायाव मा बेसादखौ नांमारगौ आसलथे ओरैनोथ' माने मेन्टेल एबिलिटि टेस्ट माने निउमारिकेल एबिलिटि टेस्ट बेनिफ्राय रिजनिं GK कारेन्ट एफेयार्स बे बुस्थुखौनो माबानाय जायो। जोङो जेसेबां हागौ बेसिक लेभेलखौ जोङो माबा खालामगोन कभार खालामगोन बेनिफ्राय जेब्ला टाइम टु टाइम हमनानै ला APSCया एप्रचिं खाथिसै जेनेबा 6 मास 7 मास बिदि दं एप्लाइ जाबाय दा बेबायदि समाव जोङो स्ट्रिक्टलि मा खालामगोन जायफोरा माने ग्रेजुवेट जायफोरा एप्लाइ खालामनो थाखाय माबा आरो इलिजिबोल बिसोरनि थाखाय जोङो स्पेसियेलि माने APSCनि क्लासखौ स्टार्ट खालामगोन। ओमफ्राय जोङो मा खालामनो नागिरदों सेल्फ हेल्प बायदि खालामनो नागिरदों सोरबा माने गोरों गथ' मास्टार डिग्री हल्डार बेखौबो माखासे टपिक होनानै बेनो जोङो प्रिपारेसन खालामना फैनो होगोन। ओमफ्राय बेहाबो जाहाथे गावनि माबा अरेल स्किला कमिउनिकेसन स्किल बे बुस्थुआ जाहाथे डेभेलप जायो बेखौ जों सिन्था खालामनानै बे कचिं सेन्टारखौ माबानाय जादों आरो ओमफ्राय बियो टटेलि फ्रि अफ कस्ट जागोन। जोंना थङा जाहैबाय मा कख्लाबारि जोङो बेखिनियाव केशब नोगोर होननानै बुङो बाक्सा डिस्ट्रिक्ट केशब नोगोर बेनिफ्राय नैबे जाय माबाजों थाङो बे हरिसिंगा गामि मोनहैनाय लामा ओंखायनो साइडआव जों हरिसिंगा होननानैबो माबाना दोनदों मानसिफोरा जोंनि एरियायाव हरिसिंगा होननानै बुंबा बे जायगाखौ बांसिन सिनायो खिन्थु बुंनो थाङोब्ला बियो हुजुया पार्टआव गोलैयो नैबे लामानिफ्राय ओजोंहा कख्लाबारियाव गोलैयो थेवबाबो जों बेखौ केशब नोगोर दा गामि दानानै लाबाय नालाय ओंखायनो बेखौ केशब नोगोर होननानै बुङो आरो कख्लाबारि केशब नोगोर। औ जोंथ' दा गासिबो माने बर्थमान फ्राय एमप्लयड गोजा गासिबो खामानियाव थांजोबो प्राइभेटआनो जा सरकारियानो जा थ' जोङो बाखि स्कुलनिफ्राय फैनानै बा गाव गावबाव खामानिनिफ्राय फैनानै 4टानिफ्राय 5टा 5:30 इसिमहालागै जोङो क्लासखौ खालामनो नागिरदों। गथ'फ्राबो बयबो कलेजाव थाङो बा खामानियाव थाङो ओंखायनो जोङो 4टानिफ्राय 5टासिम बा 5:30 माबाखौ क्लासखौ लागोन आरो एकदम शार्पलि माने माबानिफ्राय 4टानिफ्राय